Hello everyone, welcome back to my YouTube channel Faglada Mate. Dinay आङो football match नायनो थांगासिनो जोंनि Mushalpur Bathwophuriyao जागासिनो Ispl. So दिनै 15 October to दिनै मोनसे match दङ Karbi Anglong आरो मामोन बे Tripura. Karbi Anglong आरो Tripuraनि गेजेराव दिनै मोनसे match दङ बेहाय आं थांगासिनो दङ. So लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम नायलां आङो मेट्सखौ एसेबाबो खोन्थिगोन नोंथांमोनखौ नायबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय. So थांगासिनो दे लोगोफोर. So guys, जोङो फिल्डआव मोनफैबाय बिराद सान्दुं गोसा जों साया नागिरनो थांनायदो दा प्लेयारफोराबो पिचआव हाबबायानो नै बिथिंजाय नैबे फिल्डआ ओमफ्राय जोङो साया नागिरनानै थांनि ओरै ओरै गेटनिफ्राय ओरै थांसैब्रा गाइस दाखालि एंकरिंआव सुदेमसना दङमोन दिनैबा सोर दोङो एंकरिंखौ एसे एदावहैनो सानदों दा जोङो सायायाव फैबाय ओमफ्राय फिल्डआव प्लेयारफोरा माने एसे वार्म आप खालामगासिनो आरो बडिखौ गुदुं खालामगासिनो बिथांमोना. स' नायलांदो लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ. साबायखर बावबाय अलंबार बागुरुम्बा डान्स ग्रुपनिसिम. ISPL 2022 Baksa Sir Rakesh Brahmo. I would like to felicitate Sir with an HAGRANI. I would like to felicitate Ganesh Bosumatari, Sports Secretary, APSU. Member. I would like to request our chief guests to take their places once again. आं आलासिफोरखौ गावसिनि गावबागाव जायगायाव जिरायनो थाखाय खावलायबाय. मोमेन्टामखौ होनायनि थाखाय गासिबो आलासिनिसिम साबायखर बावनानै आं रायजोफोरखौ खेबसेबाव गोब्राबै आखाइ खबनो होनो खावलायबाय. At nomor ada nggak bisa menjangan itu saya. By Karbi Anglong.
फैबाय सानै मानि सासेयाव थिनबाय बिसोरनिया बारा जानाय सासेया स' लोगोफोर दा हाफ टाइम जाथ'दों ओमफ्राय दा कार्बि आंलंआ होदों कार्बि आंलंआ त्रिपुराखौ होबाय गलसे न' स' कार्बि आंलंआ त्रिपुराखौ गलसे होबाय ओमफ्राय जों हाफ टाइम जानायलाय नै लामाथिं फैदों दसे एसे कर्टथिंजाय माबानो दै लोंनो होननानै फैदों जोंहा भितराव जोङो दै नागिरना मोनाखै बेखायनो दाहाय दै लोंनो होननानै फैबाय आरो दसे ফাৰ্ষ্ট টাইম দিব লাগে সি চা কি কৰি আছে মেনন बाहर निकलो गुफुरटिमा गलसे होबाय नालाय गुफुरा जेनेबा माबानि कार्बि आंलंनि गलकिपारानो खम जाबाय आरो ना सेस टाइम सेस टाइमखौ बारायना हो आधा घन्टा बारायनांगोन दै आधा घन्टा बाराय आधा घन्टा बारायनांगोन macam